Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम नायनां आरो ओमफ्राय गोदानै नायगिरि नोंथांमोनाबो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। नै आङो बेग लाखाबाय आरोना। ओमफ्राय दा नोंथांमोना बबेयाव थाङो नुनो मोनबाय थागोन आरोना भिडिअजों लोगोसे टुबाबाय थादो। जाबाय रेडि जाबाय नोंहाबो रेडि जाबाय थ'। ओमफ्राय आङो सिदा सिदि बेयावनो थांग्रोबाय आरोना फार्मासिसआव मोनसे बुस्थु लानो आरोना दा आं लाखांबाय। ओमफ्राय नैबे जाग्रा दखानाव चावमिन जानो होनना बुंनायखाय माने बेवहाय अर्डार होबाय आरो मालाय नै गुदुं गुदुं एवगासिनो दंमोन आरोना। फार्मासिसनि माने खाथिखा नालाय एटाचखा। ओमफ्राय दा आङो अर्डार होबाय आरोना मामि फिसा आरो बाबानि थाखाय। ओमफ्राय नैबे रासन दखानाव माने जोङो हाबखांबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोननोबो खिथानोसै होननानै खिथाबाय नैबेनो आरोना आं बेखौ लाखांबायमोन जास्ट खिन्थाबाय आरो दा नोंथांमोननो। ओमफ्राय लोगोफोर जाल्लायानो जुद गैया मामि फिसाया सना दखान नुनाय लोगो लोगो माने आंनो आस्थाम नांगौ आरो आस्थाम नांगौ होनना बिदों आरोना बियो दाखालिनो बिखादोंमोन। ओमफ्राय नैबे दखानावनोहाय आं सोंफैदोंमोन आरोना। ओमफ्राय सानदेआव मोनगोन होननायखाय गथ' बुंनायाव माने आं सोंफिनदोंमोन आरोना मोनासै आरो। सानदेआव लांफैनोसै दे थ' थांसै लोगोफोर दा नै देरायाव सफैबाय। ओमफ्राय खरस खालामखांनानैहाय फिसालाखौ टिउसननिफ्राय लानानै फैबाय आरोना। ओमफ्राय दा ओरैबायदि माने चावमिन जानो थाखाय आथुर आरोना नोंथांमोना नायलांदो। ओमफ्राय नै चावमिनाबो आरोना बे ओमफ्राय माने आङो 100नि लानानै फैबाय आरो प्लेट मोनसेयाव 60 नालाय। ओमफ्राय आङो बेखौहाय 50-50 खालामनानै लानानै फैबाय। ओमफ्राय नैबेखौ आङो स्कुलाव हरनो थाखाय लाबोबाय चावमिन आलु ओमफ्राय नै टमेट' सस। ओमफ्राय आंनि मेइना जाहैबाय मेन नैबे बुस्थु आरोना आंना वाल करि बेट्रि खतम जाबायमोन। ओमफ्राय हले बेयो मामोन ओमफ्राय नैबे आरोना बिटेक्स बेखौ लाबोबाय आरो एकदम माने सम सम जायो आरोना बे स्किन गुफुर जानाया बगास्रोन ना मा होनो आं बगास्रोन होनना मिथियो आरोना। बेखौ फोनबाथाय दद्रयो आरोना साननै सानथाम खेबनै खेबथाम फोनना होबाथाय एकदम मोजां जायो। ओमफ्राय जाखांफिनो बे बुस्थुआ जाबाथाय खारनो रोङा दे। ओमफ्राय नैबेखौ लाबोबाय आरोना आङो लेकमि बेखिनि लोगोफोर माने जोंना जानो रेडि आरोना फिसा सानैया। वाव ससा लागायदो र' मामा र' ससा लागायदो ससा। जादो दे एकदम गोसो होनानै। आं जाया दे नोंसोर सानैल' लाबोदों दे जादो दे हरदो हिलिनोबो हरदो। बेदरनि नङा आरोना लोगोफोर दिनै थर्सडे खाय दिनै मिरामिस ना जानो लुगैनानै बिबाय थानायखाय लाबोथारबाय आरो। माथो मोजांबो थानो जायासै नोंलाय बोरैबा मोनसे। गोथाव जानायखौ नायदो नै लोगोफोर बिदा बिनानाव माने होख्लायथारबाय आरो रायलायनो टाइम गैलाया ओरैबायदि हा जादों आरोना सासेया। थेवबो जागोन आरो चावमिन नालाय खिन्थु ओंख्रिनि गोसाबा हले जाया आरोना बिमाखौ बुंगोन। ओमफ्राय आंनोबो बाहागो होबाय आरो सानैबो 2 स्पुन होना होबाय आरो आं जाया सानदोंमोन। दा गावसोर सानैजों जागासिनो आरोना लोगोफोर। जायगाखौ सोलायफिननानै जाबाय आरोना दा नै मा फाफ्लि जौखोखो जाखो नाबथा नुबथालाय हायसे मोजां जादो आरो मा मोनजानायावलाय ना मा। माबायदि जाखो खानस्रि बायदिलाय
jadi मा बेखौ आंनो होबाय आरोना सानैबो 2 स्पुन हायनानै होबाय आरो आं जानो बादोंमोन जानोसै आलौदों लोगोफोर नै नोंथांमोनाथ' नुखाबायना फिसाफ्रा आंना जागासिनो दं आरोना ओमफ्राय आंबो जानानै लानोसै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन ओमफ्राय जायफोर बेखिनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन गुड नाइट बयनिसिमबो मामि गुड नाइट बाय बाय